खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा 25 जुलाइआव आसामाव दावबायफैगोन आसामाव दावबायफैनानै बिथाङा गुबैयै मोनथाम हाबाफारियाव बाहागो लागोन जेरै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों तामुलपुराव मोनफुंनो हानाय तामुलपुर मेडिकेल कलेज गायसंनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवगोन बे हाबाफारिखौ बिथाङा गुवाहाटीनिफ्रायनो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवहरगोन बेनि अनगायैबो आसाम सोरखारजों फोसावजानाय COVID-19 जों सासे नङाब्ला सानै सुबुं गोमाजानाय नखरनो 1 लाख रांनि चेक गथायनाय हाबाफारिखौबो मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखेवगोन आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव रेडिअथेरापि ब्लक बेखेवगोन सिखाव खावनायनि दायाव हमजाबाय सानै सुबुंफोरा मुङा बुहुम ब्रह्म आरो गुबुन सासेनि मुंखौ फोरमायनानै होआखै तामुलपुर पुलिसआ जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 4 जुनाव तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय घोगरा चौकआव मृदुल बर्मन मुंनि दखानाव सिखाव जादोंमोन मृदुल बर्मना इलेक्ट्रनिक मुवा बेसाद जेरै मबाइल हेडफन इयारफन स्पिकार बायदि बायदिनि दखान होयोमोन 4 जुनाव बिथां मृदुल बर्मननि दखानाव सिखाव जाखांनायनि उनाव थांनाय 5 जुनाव 221/21 नंनि केस रेजिस्टार खालामदोंमोन बेनि सायावनो तामुलपुर पुलिसआ गोख्रोङै संदाननाय हाबाफारिखौ मावनानै मदलबारि गामिनि बुहुम ब्रह्म 18 बोसोर बैसोसोनिखौ हमनो हादों आरो सासेखौ उन्दै गथ'सा होननानै फोरमायथिदों तामुलपुर पुलिसआ बेनिफ्राय गोबां मबाइल हेडफन इयारफन स्पिकार CCTVफोर गासै खमैबो 3,50,000 रांनि इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों तामुलपुर पुलिस थानानि दैदेनगिरि रुपज्योति कलितानि दैदेननायाव खावनाय इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरखौ बुहुम ब्रह्मनि न'निफ्रायनो हमनो हादों होननानै फोरमायथिनायजों लोगोसे आरोबाव गोबां बिबांनि इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरखौ हमबावनांगौ दङ होननानैबो फोरमायथिदों बिथाङा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ 31 जुलाइनि गेजेराव फोसावनाय जागोन बे रोखा खौरांखौ सेबाया फोसावदों सेबाया फोसावनाय बायदिब्ला फरायसाफोरनो नाम्बार होनो थाखाय मावनाय खामानिया बिथांमोनना फ्राय जोबनायनि लामायाव फैबायमोन जेरै फरायसालिफोरनिफ्राय फरायसाफोरनो नाम्बारफोरनि सायाव डाटा होनाय आरो एन्ट्रि खालामनाय हाबाफारिया जोबबायमोन बेनि उनाव डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिया फरायसालिया होनाय डाटानि सायाव नायबिजिरगासिनो दंमोन आरो फ्राय जोबनायनि लामायाव फैबायमोन बे समावनो कामरुप जिल्लायाव फरायसाफोरनो फार्स्ट डिभिजन डिस्टिंक्शन आरो स्टार मार्क होनो थाखाय रां लानाय जाथाय जानायनि उनाव बिथांमोनहा दाफिन फरायसालिया डाटा होनायफोरनि सायाव मोजाङै नायबिजिरफिननो थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिखौ बिथोन होफिनबाय होननानै फोरमायथिदों सेबाया लोगोसे सिगांनि समाव फोसावखानाय बायदियैनो मेट्रिक आनजादनि फिथाइखौ 31 जुलाइनि गेजेरावनो फोसावनानै होनाय जागोन होननानैबो सेबाया फोरमायथिदों गुबुन फारसेथिं फरायसाफोरनो फार्स्ट डिभिजन डिस्टिंक्शन आरो स्टार मार्क होनो थाखाय फरायसाफोरनिफ्राय रां लानाय गरायमारि माजरथप गोजौसिन फरायसालिनि प्रिन्सिपाल आकाश आली आहमेद आरो इन्सपेक्टर अफ स्कुलाव डाटा एन्ट्रि अपारेटरनि खामानि मावग्रा प्रशान्त दासखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो फुलफाहि नाथ आइएस माधव देखा बिथांमोनजों लोगोसे माखासे बे खामानियाव आखाइ गोनां सुबुंफोरनि सायाव नायबिजिरनानै 15 साननि गेजेरावनो मोनसे रिपर्ट जमा होनो थाखाय एडुकेशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि ध्रुवज्योति दासखौ बिथोन होदों होननानै फोरमायथिदों डक्टर रनोज पेगु बिथाङा रायजोआव ब्लेकमेन ओंखारनाय आरो हरनि समाव न'नि उसुं जावनानै गोदोना हास'ग्रा ओंखारनाय जाथाया गोबां ओनसोलफोरावनो रायजो राजाफोरनि गेजेराव सोमखिखांनाय सोमजिहोदों जायनि थाखाय गामि गामि रायजो राजाफोरा लावथि सिखा बायदि बायदि लानानै गामिखौ बेंदों नाथाय बे ब्लेकमेन ओंखारनायनि खौराङा रायजोआव बांसिनै गोसारनायनि थाखायनो माखासे सरासनस्रा सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों बेबायदि जाथाय जादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि गामियाव जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला पाटियालपारा गामिनि सासे सुबुङा गुजरातआव खामानि मावनो थाहैनायनिफ्राय गावनि न' फारसे फैफिनदोंमोन हरनि समाव थाबायनानै गावनि न' फारसे थांबाय थानायखौनो गामिनि रायजो राजाफोरा ब्लेकमेननि सन्देहआव गोबां गाज्रि बुदों सुबुंखौ रायजो राजानि बुनायजों गोब्राब जोखोम जादों बिथाङा उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानैबो फोरमायथिदों बिथांजों बेबायदि जाथाय जानायनि अनगायैबो माखासे ओनसोलफोरावबो सरासनस्रा सुबुंफोरा बोलि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला माखासे सान सिगांबो देहायारि गेबें नङै सुबुङाबो ब्लेकमेननि सन्देहआव रायजो राजाफोरजों गाज्रियैनो बुजादोंमोन होननानै मिथिहोदों जौसिन फरायसालिफोरखौ बेखेवनायनि सिगां गुदि फरायसालिफोरखौ बेखेवग्रोनांगौ बे खोथाखौ बुंथिदों इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्च ICMR नि डाइरेक्टर जेनेरेल बलराम भार्गव बिथाङा
बिथाङा बुंथिदों दि उन्दै गथ'साफोरा भाइरेल इनफेक्सनफोरखौ गिदिरफोरनिफ्राय साबसिनै सामलायनो हायो। अदेबानि उन्दै गथ'साफोरनि देहाया साबसिनै भाइरेल इनफेक्सनफोरजों जुजिनो हायो। बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बुहुमनाङैनो कभिड-19नि दोहौआ साग्लोबसारनायाव गोबां हादरफोरानो गुदि फरायसालिफोरखौ बन्द' खालामाखै। बेनिखायनो जेब्ला भारतआ फरायसालि खुलिफिननायनि थांखि लागोन अब्ला गोजौ फरायसालिनिख्रुइबो गुदि फरायसालिफोरखौ खुलिफिननाया साबसिन थांखि जागोन। नाथाय फरायसालिनि गासैबो स्टाफ जेरै बास ड्राइभार, फोरोंगिरिफोर आरो गुबुन गुबुन स्टाफफोरा कभिड-19 भेक्सिननि मोननै ड'ज लानाय जाथारनो नांगोन होननानै फोरमायथिदों। इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्च (ICMR)नि डाइरेक्टर जेनेरेल बलराम भार्गव बिथाङा फिन मानसि लांखारनाय जाथाय 15 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों, जेराव 15नि मादाव सासे बर' सिख्लाबो दङमोन। लांखारजानो नागिरनाय 15 सुबुंफोरखौ रङिया रेलवे स्टेशननिफ्राय रैखा खालामनो हानाय जादों आरो बे दायाव मानसि लांखारग्रा आइजो दुथां साबिना नाइकखौबो हमबाय। जाथायनि सायाव रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला लांखारजानो नागिरनाय 15 सुबुंफोरनि मादाव 12 हौवासाफोर, 10 हिन्जावसाफोरमोन, जेराव 10 हिन्जावसाफोरनि मादाव सासे नेपालि, सासे बर' आरो माखासेया आदिबासिफोरमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा दुखिया नखरनि सुबुंफोरनि सायाव बांसिन नोजोर होनानै खामानिनि लब दिन्थिनानै गुबुन रायजोआव फानहरो आरो हौवाफोरनिख्रुइ आइजोफोरखौ बांसिन बेसेनाव फानहरो। बे बारावबो दुथां साबिना नाइकआ 15 लाइमोनफोरखौ मुम्बाइ फारसे ट्रेननि गेजेरजों लांनो नाजादोंमोन, नाथाय रङिया रेलवे पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला रङिया रेलवे स्टेशनाव बेबायदि जाथाया सिगांनि समावबो जाखांबाय। बेनिखायनो रङिया रेलवे स्टेशनाव गोख्रों नोजोर लाखिनांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा। दिनै मुस्लिमफोरनि ईद फोरबो, नाथाय ईदनि सानसे सिगांनो सुइसाइड बम्ब बेफ्रुनाय जाथाय, जायजों दासिम 36 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया इराकनि राजथावनि बागदादआव जादों। सानजा बागदादनि सादार नोगोरमानि वाहाइलेट आउटडोर मार्केटआव बेफ्रुनाय बे जाथायजों दासिम 36 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 50निबो बांसिन सुबुंफोरा गाज्रियैनो जोखोम जादों। ईद फोरबोनि थाखाय हाथायाव मुवा बेसाद बायबाय थानायनि गेजेरावनो बे बेफ्रुनाय जाथाया जादों, जायनि थाखाय जिउ गोमानाय 36नि मादाव हौवाफोरजों लोगोसे गोबां आइजोफोर आरो उन्दै उन्दै गथ'साफोरबो दंमोन। हाथाइ ओनसोला मुस्लिम शिया समाजनिमोन, बेनिखायनो बिथांमोनखौ थांखिनानैनो बे बेफ्रुहोनाय जाथायखौ खालामनाय जादों आरो बे जाथायखौ ISIS उदखारि हान्जाफोरा खालामदों होननानै गावसोरनो सिमान लादों। मख'नो गोनांदि जोखोम जानायफोरनि मादाव गोबाङानो गाज्रि थासारियाव दङ, बेनिखायनो थैनाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरनि बागानसालियाव थानाय मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय मावखुलियाव मैया 30थि गायसननाय सानखौ फालिदों। बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि गोबां सम नाजाथाबनायनि गेजेरजों जाफुंसारनो हाबाय। बर' हारिमुनि सुबुं मोसानाय आरो देंखोमु बिजाबखौ 3 बोसोरनि डिग्री कर्सआव थिसननो हाबाय, नाथाय पेपार आरो मेटेरियेलखौ बिजाब महर होनो हायाखै होननानैबो फोरमायथिदों आरो फैगौ बोसोरनिफ्राय गासैबो जाजोबगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथाङा। मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावग्रोयो बोसोनगिरि रुपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आरो मुलुग गोजोननि थाखाय गुफुर फारौ उरायहोयो क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा। सोनाब बेंगलाव बिधान सभानि बिसायख'थिया जोबनानै थांखांनायनि उनावबो हिंसायारि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। आरोबाव बिजेपिनि सासे मावथिखौ टिएमसिनि गुन्डाफोरा बुथारनायनि सन्देह। जाथायनि सायाव बिजेपिनि नेशनेल जेनेरेल सेक्रेटारि दिलीप सयकिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सोनाब बेंगलनि खोला रायगन्ज ओनसोलनि देबेश बर्मन बिथांखौ गाज्रियैनो बुथारखांनायनि उनाव फांसे दंफां सायाव आलायनानै दोनदों आरो खुगायाव टिएमसिनि फिरफिला सोनानै होदों। बेनिखायनो बे खामानिखौ टिएमसिनि मावथिफोरानो खालामनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बिथां दिलीप सयकियाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिधान सभा बिसायख'थि जानायनि सिगांनिफ्राय लानानै बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो सोनाब बेंगलाव गोबां हिंसायारि जाथाया जादों आरो बिसायख'थि जोबखांनानै टिएमसिया गोहोआव फैनायनि उनाव बांसिनै टिएमसिया गावसोरनि गोहोखौ गाज्रि दिन्थिदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे सोनाब बेंगलाव जेबो आयेन गैला, टिएमसिनि मावथि आरो मददगिरिफोरानो उदखारिफोर बायदि खामानि मावगासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव टिएमसिनि मददगिरिफोरा गोबां बिजेपिनि मददगिरिफोरनि सायाव इनाय खालामबोदों, जेरै बुनाय,
बुथारनाय, न' बुख्रुबनाय, न' सावनाय, सम्पति खावनाय आरो गोबां, जायनि थाखाय गोबां बिजेपि मददगिरिफोरा जिउ रैखाथिनि थाखाय आसामाव खारनानै थाफैनो गोनां जादोंमोन। रायजोआव आयेन बेरेखा जानाय खामानिफोरखौ फोजोबस्रांनो गोख्रों राहा लादों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थांनाय 2010 मायथाइनिफ्राय दासिम मा जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेसेबां केसआ नांथानानै दङ एबा दासिमबो सुस्रांजायाखै बेनि सायाव रिपर्ट होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बेफोर केसफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय आलदायै साब इन्सपेक्टर आरो गुबुन मावख'गिरिफोरखौ थिसनगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। थांनाय 2010 मायथाइनिफ्राय दासिमनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रिपर्ट होनाय बायदिब्ला थांनाय 2010 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय 2021 मायथाइनि जुन दानसिम 20,245 रेप केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेनि मादाव मोन 19आ नखरनि सुबुंजोंनो जिनाहारि खालामजानाय आरो मोन 4आ धोरोमनि दैदेनगिरिफोरजों जिनाहारि खालामजानाय। बेनि अनगायैबो मोन 1,12,478 आइजोफोरनि सायाव इनाय खालामनायनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जादों। मोन 14,321 मानसि बुथारनाय केस, 57,842 सुबुं लांखारनाय केस, 283 हानजाजों बुथारजानाय केस, दायनानि सन्देहजों बुथारजानाय 111 केस, 5,853 ड्राग्सनि केस आरो 2,920 दाखाथि जानायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेफोर गासैबो केसनि मादाव मोन 1,06,999आनो दासिमबो सुस्रांजायाखै। बेनि मादाव 4,704 केसफोरानो 10 बोसोरनिख्रुइबो गोजामसिन केस। बेनि थाखायनो इनभेस्टिगेशन आरो ल' एन्ड अर्डार डिभिजनाव सोलायनायनि गोनांथि दङ होननानै फोरमायथिदों। लोगोसे बेफोर केसनि सायाव गोख्रोङै खामानि मावनो थाखाय आलदायै साब इन्सपेक्टर आरो माखासे मावख'गिरि थिसननाय जागोन होननानैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गिबियाव 1 लाख सुबुंफोरनो साख्रि होनायनि उनाव फैगौ 3 बोसोराव आरोबाव 1 लाख सुबुंफोरनो साख्रि होगोन। गासै 2 लाख सुबुंफोरनो साख्रि होनायनि रादाय होदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव माखासे बिधानसभा बियाबफोराव उफ्रा बिसायख'थि जाफिनगोन, नाथाय दासिमबो अक्ट'खौ फोसावनानै होआखै। अब्लाबो माखासे सान सिगांनिफ्रायनो उफ्रा बिसायख'थिखौ लानानै दोलोफोरनि गेजेराव गोख्रों सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिया बिटिआर ओनसोलाव 2 बियाबाव जाफिनगोना रोखा। मोनसेया 58 नं तामुलपुर बियाब आरो गुबुन मोनसेया 29 नं गसाइगाव बियाब। मोन्नैबो बियाबनि देरहासारनाय एमएलएफ्रा कभिड-19नि गाग्लोबनायजों रुंसारि जानो गोनां जादोंमोन। 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्राय मनज गयारी बिथाङा गावनोनो टिकेट होगोनखौ मिजिंथियो होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।